बैसागु सुक्तिनि थैनायनि थैजोंहाय दिनै बिटिआर सुक्ति बिटिसि सुक्ति जानानै थांबाय। जोङो दिनैहाय नैबे पाटगाव कमिटि हलाव जोङो चिरां आरो क'क्राझार मोनसे अल आसाम आरो बिटिसि जेसेबां जोंनि सोरनिबा बिफा, सोरनिबा फंबाय, सोरनिबा फिसा, सोरनिबा बेबायदिनो फिसाय मुंख्लं जानानै थांनायफोरनि फारफासि जोङो दिनै गासै मुंख्लं न'खरफ्रा ज' जानानै जोङो दिनै नैबे पाटगाव कमिटि हलाव जोङो जिरायनानै जोङो सावरायदों। आरो बे सावरायनायानो जाहैबाय जोंहा दिनै सरकारा जेरैबायदि मुंख्लं न'खरनो 5 लाख होनायनि सुक्तियाव दङमोन, जेब्ला 2020 जानुवारि 27आव दिल्लीयाव एनडिपि आरो एबसुजों जे पिस एकर्ड मोनसे बिटिआर सुक्ति जादोंमोन, आरो बे सुक्तिनि गेजेरजों दिनैहाय बेबायदिनो जेसेबां मुंख्लं जानानै थांनाय बिथांमोननियाव 5 लाख थाखा होनायनि जेरोखोम सुक्तियाव दङमोन, दिनै बे सुक्तिखौ जोङो दिनै मोननो हायाखै। आरो सारमोना जेरै 5 लाख होगोन होननानै जोंनि सिगाङावहाय बुंदोंमोन, बा प्रमद सारा बेबायदिनो सुक्तिनि उनाव गोबांथार मेल मिथिंफ्राव बेबायदिनो मुंख्लं जानानै थांनाय जेसेबां बिदा फंबाय आइ आफाफ्रा आन्दलन हारिनि थाखाय जिउ गारनानै थांनाय साफ्रोमनो बिसोरनोनो फार्स्ट 1 नम्बराव 5 लाख थाखाखौ होग्रोनाय जागोन होननानै जोंहा प्रमद सारा गले गले मेल मिथिङाव बुंबोदोंमोन। नाथाय दिनै जोङो बे सार बुंनाय बादि जोङो दिनै मोननो हायाखै। आरो बेजों लोगोसे मुंख्लं न'खरफोरखौ होनदोंमोन 5 लाख थाखाखौ होनायनि गेजेरजों बेबायदिनो 4 ग्रेड 3 ग्रेड बिना इन्टारभिउयै साख्रिखौ होनाय जागोन होननानै गले गले जोंहा प्रमद सारा बुंदोंमोन। नाथाय दिनै जोंनि मुंख्लं न'खरफ्रा बे 5 लाख थाखाखौ माब्ला मोनगोन बेखौ जोङो नेनानै दं। दिनै होदोंब्लाबो बेबायदिनो बोसोरावसो 200 होयोब्ला माब्ला होखांगोन बिथांमोना, जों बेखौ साननो गोनां जादों। खारन दिनै बिटिआर सरकार जानायनिफ्राय दिनैसिमाव 4 बोसोराव हाबफैबाय। नाथाय दिनै 4 बोसोराव हाबफैनायनि गेजेरजों जोङो दिनै दाबो फार्स्टआव होदों जोंनोहाय 40 जन, बेनि उनाव होदों 201, बेनि उनाव होदों 200 जन, दा बेवहाय 400नि एसेल' गोजौआवहाय बिथांमोना दाबो होदों, नाथाय गोबाङानो दिनै मोननो हायाखै। बेनि फारफासि जोङो दिनै बिटिआर सुक्ति सारमोनजोंहाय जेनाखि सरकाराव दङ दा जोङो बिथां रनजित सारजों जोङो खेबथाम खेबब्रै बेबादि जों सावरायहैबाय। आरो जोङो प्रमद सारजों जोङो बेबायदिनो सावरायनो गोबां जोङो चान्स लादोंमोन, नाथाय जोङो इसिबां जों रायलायनो जोङो हायाखै बा समखौनो मोनाखै, समखौनो होआ। आरो बेबायदिनो जोङो बै समाव जोङो प्रमद सारनो आरो फेरेंगा सारनो जोङो मेमारेन्डाम होदोंमोन 2022आवनो, माने मुंख्लं न'खरफोरनो थाबैनो 5 लाख थाखाखौ होनांगौ आरो बेबायदिनो 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रियाव थिसननानै होनांगौ, आरो जोंनोहाय मुंख्लं न'खरफोरनि नामाव बेबायदिनो मुंख्लं खाम्फा बानायनानै होनांगौ होननानै जोङो दिनै सरकार बिटिसि सरकारनाव जों डिमान्ड खालामदों। नाथाय जोंनि डिमान्ड बादि दिनैसिमबो जोंनि बिटिसि सरकारा जोंनो मावफुंनानै होआखै बा गावसोरनि बुंनाय मथे जों दिनै बिथांजोंहाय जोङो सावरायनो थांदोंमोन, खननै खनथाम थांदों, लोगो मोनाखै। अब्लाबो जोङो नैबे मेम'रेन्डामखौहाय जोङो बिथांमोननो जोङो दैथायहरदों। दा बेनि उनाव जोङो दिनैसिमबो जोङो सरखारनिफ्राय जोङो रिप्लाइखौ मोननो हायाखै। सरखारनिसिम बेखौनो जोङो खावलायनो सानदों, जोंहा दिनै मुंख्लं न'खरफ्रा जे माब्ला मोनगोन, सरखारा माब्ला होगोन बेखौ। नेनानै दङ। आरो सोरनिबा न'खरफ्राव बेबायदिनो थैनानै थांबाय, बेबायदिनो बिमा बिफा बोराय बुरै दंमोन, थैनानै थांबाय, बिफाबो थैबाय बिमाबो थैबाय, दिनै बे थाखाखौ नाजावनो गैला। बेबायदिनो गोबां मुंख्लं न'खरफ्रा बेबायदिनो आसा खामै खामै गोबाङानो थैनानै थांबाय नेयै नेयै, नाथाय दिनैसिमबो मोननो हायाखै। दा बेनिखायनो दिनै मुंख्लं न'खरफ्रा बेबायदिनो आसा खालामदों आरो बेबायदिनो मेगनाव मोदै गदों। दिनै जिहेथु गोबां जोंनि बिमाफ्रा गाबै गाबै सरखारनिसिम खावलायदों आरो प्रेस मिटाव रायबाय। दा बेखौ सारमोना नायनानै जाहाथे सारमोना बुजियो आरो जोंनि माथियास न'खरफ्राव अनखांनानै थाबैनो जोंनि जे मोनथाय 5 लाख थाखा बेखौ थाबैनो खम समावनो जोंनो मावनानै होयो। आरो 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रिफ्राव जोंखौहाय जायफोरनि न'खराव फरायनाय दङ बिथांनि न'खरावहाय बेबायदिनो 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रिफ्रावहाय थिसननानै होयो। बिनि फारफासि आलादा बिटिसि सरकारा जाहाथे मुंख्लंफोरनि नामावहाय आलादा माबा मोनसे बेबायदि इन्टारभिउ लायो, बिनि थाखाय बिटिसि सरकारनिसिम गंलायै खावलायनाय थाहरबाय, जाहाथे जोंनि मुंख्लं न'खरफ्रा थांनानै थानाय माबा मोनसे राहा लामा जायो। मानोना जोंनि मुंख्लं जोंनि बिसा बिसौफ्रा दिनै हारिनि थाखाय गोबां बेबायदिनो हाग्रायाव बंग्रायाव थाबोबाय आरो बेबायदिनो हाग्रा बंग्रा सिथार जाबाय आरो गामिफ्राव सिथार जाबाय आरो बेबायदिनो गामिफ्राव गोबां खस्थ' जाबाय, बुजानाय सिथार जानाय पाब्लिकफ्राबो खस्थ' मोनबाय। दा बेबायदिनो गोबां खस्थ' मोनबोनायनि गेजेरजों जोङो दिनै जेबो मोनाब्ला अब्ला जोंनि बिसा फिसौनि थैनायनि थैया दिनैहाय जेबो दाम होआखिसै होननानै जों साननो हायो। दा दिनै जोंनि बिसा फिसौफोरनि थैनायनि थैजोंहाय दिनै बिटिआर सुक्ति बिटिसि सुक्ति जानानै थांबाय। नाथाय हाग्रामा सारनि आमोलाव बेबायदिनो किसु बिथाङा मुंख्लं न'खरफ्राव बा बेबायदिनो खस्थ' खालामनानै थांनाय मानसिफोरनो जेरोखोम साख्रिफोरखौ होदोंमोन, बेबायदि जोंनाबो प्रमद सारमोननिसिम खावलायनाय थाबाय, गबिन्द सारनिसिम खावलायनाय थाबाय, प्रमद फेरेंगा सारनिसिम खावलायनाय थाबाय आरो जोंनि आसाम स्टेट जोंनि हेमन्त बिश्व शर्मासिमनि खावलायनाय थाबाय आरो दिल्ली पार्लामेन्ट जोंनि मदि सरकार बिथां सारमोननिसिम खावलायनाय थाबाय, जोंनि नैबे मुंख्लं न'खरफोरनि थाखाय माबा मोनसे थाबैनो खम समावनो जोंनि मोनथाय जे 5 लाख थाखाखौ होयो आरो 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रियाव थिसननानै होयो आरो जे मुंख्लं खाम्फा बेखौहाय जेन' बै तामुलपुर सालबारियावहाय जे जायगा बानायबाय बेहाय जाहाथे थाबैनो जायगाखौ बानायफुङो, बेनि थाखाय आसाम सरकारनिसिम प्रमद सारनिसिम बा फेरेंगा सार गबिन्द सारमोननिसिम गंलायै खम समावनो मावनानै होगोन होननानै गासैबो अल आसाम अल बिटिआर मुंख्लंफोरनि जानानै सारमोननि न'खराव फ्राय जोङो थांनायखौ नुवाखै, आंनावथ' दिनैसिमबो थाङाखै, बेखौनो आङो दुखु मोनदों। मालाबा मालाबा सोरनावबा बै समाव थांदों, एक एनडिबिफ्रा थांनानै नायहैदों बा आरनाय हैदों गारजेननो, नाथाय जोंनि साहा फ्राय थांनाय जायाखै बा आंनिसिमाव दिनैसिमबो थाङाखै आरोखि। दा बेखौनो आङो एक एनडिबिफोरनिसिमबो दुखु दं बा एक्स एनडिबिफोरनिसिम खावलायनाय थाबाय, खारन दिनै एक्स एनडिबिफोरनि जुनैनो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा खस्थ' मोनदों आरो मुंख्लं जानानै थांनांबाय। दा बिनिखायनो दिनै आङो खावलायबावनो सानदों, जोंहा दिनै एक्स एनडिबि जे इउनिटि फरम बिथांमोना इउनिटि फरम मोनसे बडि दानानै बेबायदिनो सरखारनिसिम जोंनि मुंख्लंफोरनि फारफासिबो बिथांमोना नाजादों बा सरखारना खावलायदों बा समाय गथे बिथांमोना प्रेस मिटाव बुङो आरो प्रेस मिटाव रायबाय थानो थाखाय बुंनो थाखाय आरो जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय सरखारनिसिम खावलायनो थाखाय माखासे जोंनि इउनिटि फरम डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेल बिथांमोननिसिमबो गंलायै खावलायनाय थाबाय जे दिनैनि बे मिटिङाव बिथांमोनखौबो लेंहरनो सानदोंमोन, नाथाय लेंहरनाय जायाखिसै। बावैसो 3 मासनि सिगां जोङो बे बिसमुरियाव इउनिटि फरमनि लिडारफोरखौबो लेंहरनानै जों सावरायनाय जादोंमोन। दा खमा खालाम। दिनैनि दिनाव जों खबर होनो हास्लाबाखै, मानोना जों हरखाबै दिनैनि बे मेल मिटिंखौ लानाय जादों। जाहाथे नेक्स्ट बाराव जोङो बिथांमोनखौ लेंहरगोन आरो बिथांमोना हाजासे जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय सरखारनिसिम रायलायो बा बे सरखारनाव रायलायनायाव जाहाथे जोंखौबो लोगोआव लानानै सावरायो, बिनि थाखाय इउनिटि फरामनिसिमबो खावलायनाय थाबाय।